बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। आसाम सरकारा 8,000 फोरोंगिरिनि मासिखौ अरायनि थाखाय फोजोबसिगोन। आसाम सरकारा एलिमेन्टारि एजुकेशन बिफाननि सिङाव थानाय 8,000 सरकारि फोरोंगिरिनि मासिखौ अरायनि थाखाय फोजोबनो थांखि लाबाय। सोलोंथाइ बिफाना रायजोनि एकाउन्टेन्ट जेनेरेलनो दैथायहरनाय गांसे लाइजामाव बे थांखिखौ मख'दों। आसाम सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि बिजया चौधुरीया एकाउन्टेन्ट जेनेरेलनो लिरहरनाय लाइजामाव मख'नाय बायदिब्ला रायजो सरकारा थांखि लानाय बादियै रायजोआव लांदां जानानै थानाय 8,000 फोरोंगिरिनि मासिखौ अरायनि थाखाय फोजोबस्रांनाय जागोन। 8,000 मासिनि गेजेराव 4,625 मासिफोरा गुदि फरायसालिनि आरो 3,715 मासिफोरा गोजौ फरायसालिनि। बिफानाव बुलेट बाइक बिना मोनैयाव सानै फिसाज्लाया सोमोनांथाव हाबा मावदों। बिफाननिफ्राय बाइक मोनैयाव गावसोरनो गंसे बाइक दिहुनदों, मुङा तेजास बाइक। बे बाइकआ 7 घन्टा चार्ज होयोब्ला 100 किल'मिटारसिम खारनो हायो। बे बाइकखौ 60 भल्टनि लिथियाम बेटारि होनानै बाहायगासिनो दङ। बिहार रायजोनि थागिबि 16 बोसोर बैसोनि अक्षय कुमार आरो 21 बोसोर बैसोनि अनमल कुमार मुंनि सानै बिदा-फंबायआ बे तेजास बाइकखौ दिहुनदों। बिटिआर सरकारनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि। चिरांनि बिजनी पानबारियाव सा 100 मुलाम्फा मोनगिरिफोरनो राननानै होदों मुरा मैसोजों लोगोसे हलस्टीन फ्रिजियान। बे हाबाफारिखौ मावफुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। बिथाङा बुंदों गासै 2,000 मुलाम्फा मोनगिरिफोरनो मुरा मैसो आरो हलस्टीन फ्रिजियानखौ राननानै होनाय जागोन होननानै। चिरां रुनिकाटा फरेस्ट रेन्जआव गोबां लाख रांनि दंफां बोखांनो हादों। रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय खावला हाग्रा बिफान आरो देवस्रिनि जथाय संदाननायाव गासै 250 सेफटि दंफांखौ बोखांदों। बोखांनो हानाय दंफांनि बेसेना खमैबो 2 लाख रांसोनि जागोन होननानै मिथिना मोन्दों। हाग्रा बिफानगिरि मार्कुस नार्जारिया फोरमायनाय बायदिब्ला संदाननाय समाव सुरांनि आयेन बेरेखायै हानानै दोनखुमानाय दंफांखौ बोखांनो हादों, नाथाय बे सिखाव खावनाय जाथायाव लोब्बा थानाय सुरांखौ मिथिनो हानाय जाथ'वाखै होननानै फोरमायदों। फाखन बसुमतारीनि आंगो बिसि सुजिता बसुमतारीया न'निफ्राय बहाबा खारनानै दङ। चिरां जिल्ला रुनिकाटा थानानि सिङाव थानाय हन्टापारा गामिनि थागिबि फाखन बसुमतारीनि आंगो बिसि सुजिता बसुमतारीया न'आव जेबो दावराव जायाखैमोनब्लाबो गावनि नखर आरो फिसायखौ गारनानै बहाबा खारनानै दङ। नाथाय फिसाय फाखन बसुमतारीया गावनि आंगो बिसिखौ न'आव फैफिनजानो लुबैदों। बेनिखायनो सोरबाफोर सुजिता बसुमतारीखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 8753995666 नखरनि बे जानबुं अनजिमायाव फोरमायहरनो थाखाय गुरैयै खावलायहरदों। गसाइगाव सदर सहराव थानाय मैगं बाजाराव मैगं फानग्रा गलाफोरनिफ्राय खाजोना खांग्राया थिखानाय बेसेन गैयै रां खांनायखौ लानानै मैगं फानग्रा आबादारिफोरा दिनै गोख्रों अजद दैखांदों। मैगं फानग्रा आबादारिफोरा अजद होनाय बायदिब्ला बस्ता मोनसे मैगं लाबोनानै फानफैब्लाबो खाजोना खांग्राया 50निफ्राय 100 सिम रां लायो आरो बेनिख्रुइ गोबांसिन मैगं लानानै फानफैब्लानो 100निफ्राय 300 रांसिम रां लायो। बेराफारसेथिं खाजोना लानायनि मुङै दिनैसिम रावबो मैगं फानग्रा गलादारफोरनो जेबो रिसिप्टफोरबो होआखै होनना फोरमायबावदों। माबोरै बेबायदि एसेल' बिबांनि मैगं फाननायावनो बेबायदि एसेबां बिबांनि खाजोना होनांगौ जायो, बेखौ लानानै मैगं फानग्रा आबादारिफोरा सोमोनांदों आरो बेनि सायाव सरकारजों लोगोसे गसाइगाव नोगोर खुंथाया नायबिजिरनांगौ होननानै खावलायबावदों। जमदुवार दख'रा एबसुनि खुंगा 5थि बोसोरसालिया जथुमानि गेवलां मेला मैया जोबनानै थांबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जाम्बुगुरि खोरोमदाव क्लाब गेलेग्रा फोथाराव जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थांनाय 6, 7 आरो 8 सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय हाबाफारिया मैया जोबथा सानमोन। मैयानि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाफैदों बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो 28 नं गसाइगाव बिएफनि एमएलए जिरन बसुमतारीजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मसाहारि, रेवरेवा नार्जारि आरो इउपिपिएल लाइमोन गांखं हानजानि समनाथ नार्जारियाबो बे हाबाफारियाव नुजाथिफैदोंमोन।